हाय लोगोफोर नै मादैया न' खाथिनि फुख्रियावहाय ना बोननो फैलायबाय अरगोना अरा नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो। नै आदै गैया गोसो गैया बोनग्रायाबो ओंखायनो मा आदै गैया बेलाय आदै गैया होननाय लोगो लोगो आदैनि नाम लानाय लोगो लोगो बरिया लोगो लोगो मोनबाय बिराद हौवानि नाम लादेरनांगौहाय एसे होमबा जायो गोजानाव थायबाय र' प्लास्टिकआव सोनि नै लोगोफोर जा गिदिर मासे मोनबाय आदै गैया होनबायबो आदै भिडिअ नायदोंबा नोंनि नाम लानाय लोगो लोगो आदैखौ आदैखौ गोसोखांनानैसो मोनबाय आदैखौ रायखांनाय लोगो लोगो मोनबाय लाखिथार आदैया लाखिथार जोंहा सानैजों लाखिखा मासे मोनखांबाय नालाय आरो बोनबावनोसै नै आदै नाम मासे बोनबावनोसै आदै दाखोन नामै मोनजायाबाबो दाखोननि जय हो बेलायखो नोंमारखौसो दाखोननि थाखाय मोनबावबाय एसे फिसा बे एसे फिसा मानै मोनसाबबायहाय र' सासेनो फन हरनांगौ नाया लामारो ना लामारा दे ना बख'ग्रा नै जोंफोर फैना मोना जायो दहाय फुङाव फानोना मासे मोनाखै जाहैदों सिबाय मोनबाबो दै जारलासोहाय नै मासे मानै अयनाय दाहोनबाल आं बोरायखौ मा बोराय नाम लानानैसो मोनदों जय हो आदै दाखोननि आंनि बोराय नाम लानानैसो हरदों बोराय नाम लानोसै आङो आदै दाखोन बोराय गैया नालाय अरहां अराहां जादों आदै थाबासो बांसिन अरो आदै थाबाथ' बारलिखौनो मोनगौमोनदां सलखौनो मोनगौमोन सलबो गैया बारलिबो गैया औ फारामोनावसो दंमोनदां आथाया सोलाय राननायसो बे जिफ्रा राननायसो लोगोरा हायो मादैजों हायो दाखिथारनांगौ हरनाय लोगो लोगो बरिया दाउ गुफुराव थैबाय खुनुरुखुम माथाम मोनसाबबायहाय लोगोफोर हाथायानो जि गोराखा गथ' बेनो गिदिर बे गिदिरा आंनिसो दे नोंसोर दालुदो गिदिरसिनखौसो जागोन होनखानाय आङो बेबो फिसा नङा गिदिरसो ओमफ्राय नोंसिनाबो साब्रैल' साबा जानानै दं लोगोफोर नाखौ बोननानैथ' लाबोबाय ओमफ्राय नै थाइगिरजों संनानै जानोसै थाइगिर गोरलै ना पामफ्लेटजों थाइगिर गोरलैजों गोथाव संनानै जानोसै मादैया सानजौफैबायहाय ना बोनबाय माबाय एसे साहा थाहा लोंबोबाय एसे रायलायबाय होनबाय टाइमा थांबाय ओमफ्राय संनानै जानोसै आरो दाबादियाव थाइगिरा गोथाव जायो मैया बाजाराव लानानै फैखादों आं मा ना मोनो गाबोन नाजों जागोन होननानै जानोसै आरो थाइगिरजों नाजों बाजाराव ओंखारहांबाय दै थाइगिरा लोगोफोर ओमफ्राय फार्स्ट ओंखारनायखौनो बायनानै लाबोबाय आंना प्रथमावनो गोथाव मोनो जानो आरो बेबायदि गोरलैयाना फार्स्टआव मोजां जानो एसे गोराबाथाय बेजे जायो नालाय बेबायदियावनो जानांगौ थाइगिराबो गदाय गिबि थायो बेयो खिन्थु गिबि थाइग्रा गदायफ्रा दाबो फिसा फिसा आं ना लायनायावबो बिसिनाव ना बोनहैनायावबो थाइगिर दङ खिन्थु बिसिना फिसा फिसासो दाबो गदाय नै
बेखौ नारजिजों फुदुंनो दोनसै लोगोफोर बांद्रायो सनै सनैनि जाहोरा मा जानो बे माबा फिसाबो गिदिर गिदिरना आं इसिबांद्राय एवा नै थाइगिरखौबो होफाखाबाय आं रुगोनसो नालाय ओंख्रिखौ रुनानैसो संगोन आं मस्ला पाति देनायखौबो होखाजोब्बाय बेखौ आं रुनाय स्टाइलावसो संगोन थाइगिरजों नाजों फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रि एवनाया जाबाय नै रुनोसै दै होनानै आरामनो एसेल' आदा मरा एवनानै रुबाय आं थाइगिरखौबो लदब लदब नाखौबो लदब लदब फाइनालि लोगोफोर आंहा नै थाइगिरजों नाजोंआ मोनबाय बिदिनो ग्रेभि रग' रग'सो दै बिदिनो ग्रेभि रग' रग' जानो होननानै संबाय खांबाय जाबाय संख्रि बानलु नांजोबबाय जानायनि लाहार फाहार लोगोफोरनो गुदुंथारना सुनायनि हायनानै दोनसै आङो सनै सनैल' फिसाजो सनै आं सनै हाय सनाफोर मादैया ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैया दै बानलु लाबाय आं थाइब्रै लाबाय बानलुखौ ओमफ्राय थाइगिरजों नाजों बोनबाय गोदाबाय लाबोबाय संबाय बिराद मेंबाय ओंखामाबो लेट जाबाय थाइगिर ना फार्स्ट टाइम लोगोफोर वाव ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो अननानै नोंथांमोननोथ' आरो मा फोरमायबावनो थाइगिरजों नाजों ओंख्रिखौलाय आरो मा बुंबावगोन गोथाव थावै बेखौ बयबो मिथिखागौ लकेल नानि मजायानो आलाग लोगोफोर जेबो रासायनिक गैया सोरखो सोरखो जि गोथावहाय थानोसै गुदुंथार दासो मोनथारदोंना आक्रमण बरिया बानलुआबो जि गोसा लोगोफोरसो सोर सोर लकेल ना पामफ्लेट जानो लुबैदों लांफैनो हागोन आंनाव कन्टेक्ट खालामनानै खाथि खाला मानसि आरो आं बोननानै हरगोन फानगोन सोर सोर जानो गोसो बोनबानो हरो लांफै हागोन आरो बोनना हरगोन आं बारा दाम नङा 250 थाखा लकेल नालाय नाया बे बांगालफोरनिया हासार होनायसोहाय बिसिना जेबो हासार हुसार गैया एकदम लकेल बरिया सोखो सोखो मोनजाखायो
औ बानलु गोसा गरमथारदाबो बोथोर गरमजों ना ओंख्रि गुदुंजों बानलु गोसाजों मोनजालायदों बिदि गुदुं गुदुंबासो बाथो खाथियाव जामबु खाला जाम फिथाइ दंना बिफां ओमफ्राय बे सिरि सेस नानि खिया खाला जाम बेगरजोब जेन्टार मेजेम जाखासिगोन आरोबाव